दिनैनि साना जोंनि थाखाय गोबां दुखुनांथावना सान मानो होननानै बुङोब्ला दिनै गुवाहाटी हाइकर्टआ रन्जन दैमारिजों लोगोसे आक'बार आरो 6 जन एनडिएफबिनि दैदेनगिरिफोरखौ जिउ जोबजासिम जोबथेसालियाव थानांगौ होननानै मोनसे राय फोसावबाय। बे फोसावनायखौ लानानै दिनै एक्स एनडिएफबिफ्रा गोबां दुखु मोनदों आरो दुखु मोननायनि माखासे जाहोनफोर जोंहा दङ। कारन जोङो 2013 मायथाइयाव फर्मेल सिजफायाराव फैनानै भारत सरकार आरो आसाम सरकारजों जोङो मोनसे सुक्तिनि बेलायाव जों सावरायगासिनो दङमोन, मोनसे मोजां गोरोबथा खालामनो जोङो सावरायगासिनो दंमोन। नाथाय माखासे सम बारलांनायनि उनाव जों नुनो मोनबाय जोंनि मेगनजों थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर बायदि मोनसे एकर्डआ जोंनि गेजेराव जानानै थांबाय आरो बे गोरोबथायाव रन्जन दैमारिखौबो लानानै थांनानै बिनि सागानगिरि खालामहैबाय भारत सरकार आरो आसाम सरकारा। दा बेबायदि जानायनि उनावबो दिनै बिथांखौ आक'बार गुवाहाटी हाइकर्टआ जोबथेसालियाव जिउ जोबजासिम थानांगौ होननानै फोसावफिननायखौ लानानै जोङो बारग' एनडिएफबिफ्रा गोबां दुखु मोनदों आरो बे दुखु मोननायखौ जोङो दिनै रायजोनि गेजेराव जोङो फोरमायनो हास्थायदों। आरो बे जोंनि जि समायसा जोंनि दैदेनगिरिफोरखौ दिनै जिउ जोबजासिम जोबथेसालियाव दोननो नागिरनाय जि मोनसे जोंखौ नासयनाय, बे नासयनायनिफ्राय उदां जानांगौ, बे नासयनायनिफ्राय बारग'थारनांगौ जेरैखि जाया बर' माहारिया, बेखौ दिनै एक्स एनडिएफबिआ बुजि मोनदों आरो बेखौ बुजि मोननानै जोङो दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों मोनसे खावलायनो हास्थायदों। दिनै बिटिआर गोरोबथायाव जेसेबांखिनि सिगनेटरिफोर दङ साफ्रोम सिगनेटरिफोरा ज' जानानै दिल्लीयाव अमित शाहखौ खनसे लोगो हमनांगौ आरो जाय सिगनेटरिया दिनै जेलाव दङ, जाय सिगनेटरिनि लोगोफ्रा दिनैसिमबो जोबथेसालियाव दङ, बिथांमोनखौ दिहुननायनि थाखाय मोजां मोनसे इनिसियेटिभ लानानै खामानि मावनांगौ होननानै जों दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों बुंनो हास्थायदों। जों मोनथिनाय माखासे समफोरनि सिगांनो सासे बिटिआरनि सिगनेटरिया जोंखौ बुंनायमोन जे आङो बिटिसिनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांखौ आङो खावलायबाय जे दिनै जोंनि लोगो सिगनेटरि जायहा जोंजों लोगोसे दिल्लीयाव एखेलगे बिटिआरआव साइन खालामफानायमोन, बे बेक्तिया दिनैसिमबो जोबथेसालियाव दङ। बे बेक्तिखौ उदां खालामनो थाखाय जों मोनसे खामानि मावनो हायो। जों गासै सिगनेटरिफोरा ज' जानानै दिल्लीयाव थांनानै अमित शाहखौ जों बुंहैनो हायो, नोंथांजों एखेलगे टेबोलाव जिरायनाय 27 जानुवारि 2020आव खालामनाय जोंनि लोगो सिगनेटरिया दिनैबो जेलाव दङ, बिथांखौ नोंथाङा उदां खालामनांगौ एकमात्र सान्तिनि खाथिराव होननानै बे मिहिनेश्वर आदा बिथाङा जोंनो फोरमायदोंमोन। बेबायदि फर्मुलाजों जों खामानि मावनो प्रमद बर' बिथांनो आं आइडिया होदोंमोन, नाथाय दिनैसिम बिथाङा जेबो खालामाखै होननानै जोंनो फोरमायदों। आरो जों सम बारलांनायजों लोगोसे नुदों गोबां मिडियाफोराव बिथाङा गोबां बाथ्राफोरखौ बुंसोदों। दिनै जोङो रन्जन दैमारिखौ उदां खालामनो थाखाय गोबां खामानि मावदों। आंनि खामानि मावनाय मावैखौ दिनै आं बुंनानै माने फोरमायजोबनो हानाय नङा, खिन्थु इसोरा नुगासिनो दङ बेसांखिनि बिथाङा माने बाथ्राफोरखौ बुंनायखौ नुदों। बेवहाय दिनैनि तारिखाव जोङो गुरैयै खावलायनो हास्थायदों। जों नुबोबाय जोंनि गेजेराव गोबांथार गावजों गाव बुखिलायबाय थानानै जोंहा जेबो जाया, जोङो बुहुमनि गेजेराव जों मोजोमसेल' जों बर'फ्रा, आरो बिनि गेजेरावनो जोङो गावसा गावसै जाबावोबा गावजों गाव जुदि बुखिलायबाय थायोबा जोंनि समायसाफोरा जोबनाय नङा। दिनै जोंहा जिबायदि दुलाराय बुहुम बिखायाव थानाय सुबुं माहारिफोरनि थाखाय दिनै बारग' एनडिएफबिनि जानानै जों दुखु फोरमायनो इच्छा खालामदों। थांनाय 2019नि जानुवारिनि लास्टआव जि सिबिआइ कर्टआ रन्जन दैमारि सारखौ मोनसे राय दान खालामदोंमोन, जेरावनिखि लाइफ इमप्रिजनमेन्ट बिथांखौ होदोंमोन। बे लवार कर्टनि जाजमेन्टखौ मानिनानै लानो हाया होननानै जों बै समाव आफाद थानाय समाव जों एनडिएफबिफ्रा रन्जन दैमारि सारजों लोगोसे जायफोरा कनभिक्ट खालामजाबाय लवार कर्टजों, बिथांमोननि केसखौ जोङो हाइकर्टआव एपिल हियारिं जोङो खालामफिनदोंमोन आरो बेबायदिनो जुजियै एपिल हियारिं खालामनो जुजियै जोङो हाइकर्टआवबो एपिल हियारिंखौ मोननो हादोंमोन आरो बिनि जाजमेन्टखौ जोङो गोलाव सम नेनानै थादोंमोन। दिनै माननीय हाइकर्टआ दिनै राय दान खालामबाय, रन्जन दैमारिखौ आक'बार, रन्जन दैमारिजों जायफोरा जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौ आक'बार लाइफ सेन्टेन्स होनानै जोबथेसालियावनो दोनफिननायनि मोनसे राय दान खालामबाय। बेखौ नुनानै जोङो समग्र रायजो राजाफ्रा हुमखिखांदों आरो दुखु फोरमायनो इच्छा खालामदों। बे दुखु फोरमायनायखौ इच्छा खालामनो थाखाय आरो नुजासारहोनो थाखाय गाबोननि तारिखाव थामहिनबा 28 सेप्तेम्बर गाबोन फुंनि 5 रिंगानिफ्राय समफोर 29 सेप्तेम्बरनि फुंनि 5 रिंगासिम जोङो बन्द डिक्लेयार खालामदों आरो बेखौ जोङो दिनैनि तारिखाव एबा दायो जोङो रायजो राजानि गेजेराव फोसावनानै होदों। आरो बे बन्दआव इडुकेसनेल इन्स्टिटिउट थामहिनबा फरायसालि एबा इडुकेसनजों लोब्बा थानाय इन्स्टिटिउटफोराल' खुला थानो मोनगोन होननानै जोङो फोसावदों। आरो फालांगियारि जेसेबां दङ राजा लामानिफ्राय लानानै जेसेबां बिटिसि सेक्रेटारियेट अफिसनिफ्राय लानानै जेसेबांखिनि अफिसफोर दङ बे अफिसफोरखौबो जोङो बन्द दोननो थाखाय गाबोननि दिनाव बन्द लाखिनो थाखाय जोङो खावलायदों। आरो जोंनि दुखु फोरमायनाया जेन सारा पृथिबियाव नुजासारजायो।
दिनै हाइकर्टआ रन्जन दैमारि सारनि केसखौ जाजमेन्ट होनायनि आन्दोआव मा दङ जोङो पक्का खालामनानै बुंनो इच्छा खालामाखै नाथाय जोंनि एडभकेट एबा वकिला बुंनाय बायदियै फोरमायनाय बायदियै हाइकर्टआ जेबो रन्जन दैमारिखौ कनभिक्ट खालामथावना जेबो एभिडेन्स मोनाखैमोन थेवब्लाबो हाइकर्टआ मानि जाहोनाव रन्जन दैमारिखौ आरोबाव फिन जोबथेसालियाव लाइफ सेन्टेन्स होनानै दोनफैखो बेखौ नुनानै जोङो समखिखांदों आरो जोंखौ नासयदों सोबख'दों आरो मन'ग्लबनो नाजादों दिनैनि तारिखाव बियो फोरमान जादों गाबोननि तारिखाव बारग' एनडिएफबिनि जानानै जि बन्द डिक्लेयार खालामदों बे बन्द डिक्लेयारेसनखौ बनसु बेजोंनो लोगोसे बर' वुमेन जास्टिस फ्राम लोगोसे SIPR लोगोसे BPCPI बे मोनब्रै आफादा जोंखौ मदद खालामदों आरो बे मोनबा आफादजों लोगो नांनानै गाबोननि बन्दखौ जोङो डिक्लेयार होदों आसा खालामदों बे बन्दखौ गासैबो मान सन्मान होलायनानै गासैबो जेन मानिलायगोन आरो जों जिबायदि हास्थायदों गासैबो फालांगियारिनिफ्राय लानानै अफिस एबा राजा लामा एबा हान्था मेला गासैबो जेन बन्द थागोन होननानै जोंनि खावलायनायखौ नाजावनानै लागोन होननानै जोङो फोसावनाय जाबाय এই তাৰিখত আমি দুখ প্ৰকাশ কৰিবৰ কাৰণে প্ৰেছ মিট কৰিব লগা বাধ্য হৈছোঁ যোৱা 2019 জানুৱাৰী লাষ্টত ৰঞ্জন दैमारि ছাৰৰ কেছটো লোৱাৰ কোৰ্ট এবা CBI কোৰ্টে কনভিক্ট বোলে জাজমেণ্ট প্ৰকাশ কৰিছিলে সেই জাজমেণ্টটো আমি মানি ল'ব নোৱাৰিম বোলে আমি হাইকোৰ্টত আকৌ এপিল হিয়াৰিং কৰিছিলোঁ আহি আজিৰ তাৰিখত মাননীয় আদালতে ৰায়দান কৰিলে আজিৰ তাৰিখতো আমি দেখাবলৈ পালো আৰু শুনিবলৈ পালো কি লাইফ সেন্টেন্স আকৌবাৰ ৰঞ্জন दैमारि ছাৰক লাইফ সেন্টেন্স দিখিনি জেলত ৰখা হ'ল সেইবাবে আমি দুখ প্ৰকাশ কৰি আহাকালি 28 ছেপ্টেম্বৰ ৰাতিপুৱা 5 বজাৰ পৰা আইটাকা 29 ছেপ্টেম্বৰ ৰাতিপুৱা 5 বজালৈকে অৰ্থাৎ 24 ঘণ্টা আমি বন্ধ ঘোষণা কৰিছোঁ আৰু এই বন্ধটো আমি প্ৰাক্তন এনডিএফবি হয় হেতু ডিক্লেয়াৰ কৰিছোঁ আৰু এই বন্ধ কৰাৰ সুযোগ দিছে বনসু অৰ্গেনাইজেশ্যন তার লগত বড়ো ওমেন জাস্টিস ফার্ম অর্গানাইজেশন BPCPI অর্গানাইজেশন SIPR অর্গানাইজেশন আমি আশা কৰিছোঁ আহাকালিৰ দিনত আমি যি বন্ধ ঘোষণা কৰিছোঁ সেই বন্ধটো সমগ্ৰ অসমে সন্মান জনাব আৰু আমাৰ যে দুখ প্ৰকাশ কৰিছোঁ আমাৰ লগত যেন সকলোৱে সহযোগিতা কৰিব সেইটোৱে কামনা ৰাখিছোঁ ধন্যবাদ